गय गायनो नागिरदों गय 4 बिगा 4.5 बिगा 4.5 बिगायावथ' माखासेयाबो फख्रियाथ' गायजानाय नङा नैबे हाया गोजौ गाय नैबे गोजौ नै बेयाव गाहाय दा बेजों समान खालामजोबनांगौ आरो JCB सोदों JCB बे हा गोजौ गोजौखौ बै हा दलहा दलहायाव हरनानै समान खालामनानै नैबे गोजौ गोजौ देग्लायनिखौ गायगोनसै ओमफ्राय बैयाव जेब्ला बैबो गोरा जागोन बेयाव माबा सानसे लाखाबाय दाबो हाया आरो दंबावो नै गोजाव फुफ्रांजोबबावनांगौ होलायसोलाय
सालायनांखाया हाथाय हायथाबानो जाखायो साफा रजं साफा जाजोब्बाय